जाहाथे दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 22थि बोसोरारि जथुम्मानि गिबि सान आरो गिबि सान हिसाबै दिनै सोलोंथाइनि सायाव मोनसे सावरायमेल लादोंमोन आरो बे सावरायमेलावनो बेखेवगिरि हिसाबै धेमाजि जिल्लानि IAS खौ बिथांमोना लेंहरदों आरो धेमाजि जिल्लानि DIOखौबो बुंथिगिरि हिसाबै लेंहरदों आरो आंबो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै बा बुंथिगिरि हिसाबै बाहागो लाफैदों आरो बे जि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बोसोरारि जथुम्मा बेखौ गगामुग ओनसोलनि जायगायाव बे हाबाफारिया जादों गगामुग ओनसोल आरो धेमाजि जिल्लानि गोबां सेंग्रा सिख्ला लेखा गोरों बिथांमोना बेयाव हाबाफारियाव बाहागो लादों आरो बे सेंग्रा सिख्लाजों जोङो बर'नि जारिमिनखौ आरो बर' हारियाव गेरेमसा हारि जानांगौब्ला माबादि मावनांगोन बेखौ जोङो बिथांमोनजों सावरायलायदों आरो गोबां मोजां मोनसे सावरायमेल जादों होननानै आङो बे सान्दों आरो धेमाजि ओनसोलनि लाइमोन बिथांमोना सनमानसा जादों जे बर' हारिया गेरेमसा जानो नांगौब्ला गावसोर खस्थ' खालामनांगोन गावसोरनि बिमा बिफानि बोसोनखौ आरो फोरोंगुरु सार बिथांमोननि बोसोनखौनो मानिनानै बिथांमोनहा फोथायो जे बर' बिजोङाव फरायनानै गावनि बिमा रावाव फरायोब्ला जे मोजां सासे फरायसा जानो हायो बेखौ फरायसा बिथांमोनहा फोथायदों आरो आलासि बिथांमोनाबो बुंलांदों जे दिनै निउ एडुकेसन पलिसि जानो थांगासिनो दं आरो बाव बिमा रावखौसो बारा बाव इम्पर्टेन्ट होसिनदों दा ओंखायनो दिनै भारतावबो गोबां रायजोफोरनिफ्राय साइन्टिस्ट इन्जिनियार ओंखारदों गावसिनि बिमा रावाव फरायनानैसो बिथांमोना जादों आरो बे एग्जाम्पल दङ आरो थिग बेबादिनो जोंनिबो बर' सेंग्रा सिख्ला बर' बिमा बिफाया फोथायो जे बर' बिजोङाव फरायनानै गोबां लेखा गोरों जानो हायो जोंनि बर'नि गेजेरावबो जारिमिन दङ जाय MLA मन्थ्रि जादों जाय माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि जादों जाय साइन्टिस्ट जादों इन्जिनियार जादों बिथांमोनहा बर' बिजों फरायनाय दा ओंखायनो फरायसा बिथांमोनहा गोनो गोथो जानो नाङा बिमा बिफायाबो गोनो गोथो जानो नाङा बर' बिजोङाव फरायनानै जे सासे मोजां राफोद मानसि जानो हायो आरो गावनि टेलेन्टखौ दरननो हायो बेखौ जोङो दिनै सावरायलायनायनि गेजेरजों सावरायदों आरो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै जों बर' हारिया गोजोनखौ मोजां मोनग्रा जों बर' हारिया सैथोखौ जों मोजां मोनग्रा जों बर' हारिया बिराद खस्थ' खालामनो हाग्रा हारि आरो जों बर' हारिया जेरैखि जाया नांथाबथारनानै गावनि टेलेन्टखौ इस्टाब्लिस खालामनानै गावनि आथिङाव गसंनो हाग्रा जोङो हारि दा ओंखायनो जोंनि हारिखौ नुनानै जाहाथे गुबुन हारिफ्रा एग्जाम्पोल लाथों जे बर'फ्रा बेसेबां दावगालांखो बर'फ्रा बिराद खस्थ' खालामनो हायो बेबादि जों जाहाथे बर' हारि जानो हाथों जोंनि जारिमिनखौबो गुबुन गुबुन हारिफ्रा फरायनो मोन्थों बर'आ जाहाथे अराय सम एग्जाम्पोल जाथों बर'नि सेंग्रा सिख्लाफ्रा गावनि टेलेन्टखौ गेलेनायावनो जा मोसानायावनो जा गान खननायावनो जा खारनाय बारनायावनो जा फारफ्रोमबो बिथिङाव बिथांमोना गावनि टेलेन्टआव एस्टाब्लिस जानो हाथों आरो बिनि थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा सावरायलायदों आरो जोङो साफ्रोमबो फरायसाफोरखौ जोथोन लागोन आरो साफ्रोमबो बिमा बिफाया गावनि फिसा हौवा फिसा हिन्जावखौ जि जाजानो लुबैयो बिमा बिफाजों सावरायनानै बे फरायसाफोरखौ मानसि दानायाव बे फरायसाफोरा लेखा गोरों जानायाव जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादा अराय सम जोंनि बर' फरायसाफोरखौ जोथोन लागोन सहाय खालामगोन आरो बिसोरनो जोंनि बर'नि भबिष्यत जोंहा दिनै 22थि बोसोरसालि जथुम्मा धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आफाद जों लखिमपुर जिल्ला हिसाबै दंमोन सिगां लखिमपुर जिल्ला हिसाबै जोंहा गल्डेन जुबलि जाखांबाय आरो आंनिफ्रायनो लखिमपुर हिसाबै आरो दिनै धेमाजि जिल्ला हिसाबै 22थि बोसोरसालि जथुम्मा आरो बे जथुम्मायाव दिनै जोङो गिबि खेब दिनै मोनसे हाबाफारि लाबाय सोलोंथाइ आरो आबादखौ लानानै सावरायनो मेल थांबाय आरो बे हिसाबै गाबोन जोंहा मोनसे हाबाफारि दङ गाबोन गेवलां मेल दङ आरो बिनि सिगां फिरफिला बिर होनाय बे हाबाफारि दङ बेबायदिनो जोङो गाबोननि हाबाफारिखौ खोब मोजाङै जोङो खालामनो सानदों आरो बेहाय गासै जोंनि बर'नि बेसेबां आफादफोर दङ मेलेमजिबिफोर दङ फोरोंगुरु आरो स्टुडेन्टफोर रायजो राजाफोर जों खावलायगोन गाबोन बे खोब माखासे BTR सुक्तिनि खोथा माखासे दफाखौ लाना सावरायगोन आरो जोंनि BTRनि बाहेरनि बर'फोरनि जिबायदि थासारि बे थासारिखौ नोजोर बोनानै गाबोन सावरायनाय जागोन बे हाबाफारिखौ जों लादों आरो बेहाय गाहाय आलासि हिसाबै जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' फैगोन आरो दुलाराय बर' आफादनि गोबां माखासे दैदेनगिरि फैगोन आरो लोगोसेयैनो जोंनि बे ओनसोलनि गोबां आफादफोर दङ मिरुनि बे आफादफोरा दिनै बाहागो लाफैगोन बिदिनो बेहाय जोंनि ओनसोलनि गुबुन गुबुन जाथि मानसिफोर दङ बेफोरजों सावरायनायनि गेजेरजों जों बे हालामखौ जों बोरै थांनानै थानाय बे ओनसोलाव बे हिसाबै जोङो पलिटिकेलि इक'नमिक गासैबो बिथिंखौ नायनानै जों सावरायनाय जागोन बे हाबाफारिखौ जों गाबोन लानाय जादों